लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय आंनिसिम सासे बिथाङा भिउवार्स बिथाङा कमेन्ट हरदोंमोन जे काइनमास्टाराव भिडिअ एडिटिं खालामखांनायखौ माबोरै सेभ खालामो। स' बिथांनि कमेन्टआ नैबेनोमोन, बेनो जय सरगियारि, सरि दे मुङा माबायदि आं मोजाङै बुंफुनो हायासै। स' बिथांनि कमेन्ट्सआ बेनोमोन, ब्र भिडिअखौ एडिटिं खालामखांनायनि उनाव बोरै सेभ खालामो प्लिज खोन्थाहरलाय, बिदिमोन आरोना। स' बिथांनि थाखाय बिथांनो फोरमायगोन आं दिनै भिडिअखौ मायदि सेभ खालामो। बिनि थाखाय थोंजोङै काइनमास्टाराव थांनांगोन। काइनमास्टाराव थांनि आं। काइनमास्टारखौ आं अपेन खालामबाय। ससे भिडिअ एडिटिं खालामनानै, एडिटिं माने ससे भिडिअ खालामनानै सेभ खालामना खोन्थागोन आरोना आं बेनो। नायलांबाय नायलांबाय था नोंथांमोना, आं ससे खालामना खोन्थादो ओरैनो जास्ट सेभ खालामनोसै आङो। सेभ खालामनो थाखाय बै बिन्दोआव थुना हो आरो दे नोंथाङा भिडिअखौ नाय, बेनो नोंथांनि मेन इम्परटेन्ट। ओमफ्राय नैबेखौ सेलेक्ट खालामनो हायो, हाइ कुवालिटि आरो फुल HD प्लास HD 540 720, आं 720 खालामगोन। ओमफ्राय नै राइट साइडनिखौ 30आवनो दोन, नोंथांमोना मिथिबाय। ओमफ्राय गाहायाव नै हाइ आरो ल'खौ ओरै हाइ आरो ल' खालामनो हायो आरोना, ओरै बांद्राय लांनो एमबि बुरजा खम जायो बेयाव। ओमफ्राय नैबे एक्सपर्टआव थुबानो भिडिअआ सेभ जाबाय आरोना। नै फाइनालि भिडिअआ सेभ जाबाय। स' बेनोमोन भिडिअआ, भिडिअआ सेभ जाबाय। आं बेखौ दा नेक्स्ट प्लेयाराव खोन्थानो हायो आरो। नेक्स्ट प्लेयाराव फैबाय आं, भिडिअआ बेनो। स' नै फैबाय, बे एसेनोसै आरोना। गोजोनथों बाय, दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय बाय, गोजोनथों बाय।